खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै फेरेंगानि सायावसो भिडिअ खालामनो नागिरदों। बर' इउटुबारफोरखौ बर'नि थै गैयाब्ला दिनै बर'फोरनि दिनै खना खनला थानाय जायगाफ्राव थांनानै दिनै बर' निउस बर' इउटुबारफ्रा दिनै बर'फोरनि दिनै दुखु दाहा खस्थ' सहायनांनायफोरखौ बोरै बुहुमनि बर'फोरनो दिनै मेगनाव नुसारहोखो, थै थानायखायसो नुसारहोदों। आं बेखौनो बुंगोन गिबियाव बर'नि थै गोनाङा एनडिएफबि ट्रेनिंखौ मानो लानो गिनायमोन फेरेंगाया? नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु। एनडिएफबि ट्रेनिंखौ बिथाङा सावरायग्रानि रुमाव न' सिङाव लादों होननानै जों खोनादों। एनडिएफबि ट्रेनिंआथ' न' सिङाव लाखुमा जानाय नङा। नैबेखौ रायजो राजाया मोजाङै खोनासंलांदो। आंनि चेनेलाव फोरोंगिरि जाबाय थानाय समाव न'खराव सलिनो टेक जानाय समाव दिनै आफादाव थांनो गोनां जादोंमोन। बे थांनो गोनां जानायाव बर' रायजो राजाया बेखौ बिजिरनानै नायदो। थांदों, रायजो राजायाबो मोजां मोनदों, एनडिएफबि सोद्रोमाफ्राबो मोजां मोनदों। लेखा गोरोङा एनडिएफबिजों हाग्रा बंग्रा हाजो हाला खस्थ' खालायनो थांफादों। बेयाव बयबो बरायदों। नाथाय एनडिएफबि ट्रेनिंखौ बा एनडिएफबि सोलोंथाइखौ लानो गोनां बायध'था जायोमोन। नाथाय एनडिएफबि ट्रेनिंखौ बर' सेंग्राफ्रा बर' जोहोलावफ्रा मालाबाबो ट्रेनिंखौ लानो गिया। बर' बिमा बिफाफ्रा दिनै गाव गावनि गथ'खौ सोलोंथाइ होनायाव फोरोंनायाव दिनै हाजासे रां रुफा होनो हाया। दिनै मोजां गथ'फ्रा दिनै इउटुब खुलिनानै दिनै रायजो राजानि दिनै हेफाजाबाव एसेबाबो दिनै इउटुबनिफ्राय थाइसे थाइनै मोनो। बे थाइसे थाइनैजोंनो दिनै थाव सोनानै रायजो राजानि खाथियाव दिनै खैफोद आफोदखौ खबर लानो थांनो हानाय केपासिटिखौ दिनै गाव गावनो दिनै मावनानै लानो हादों। नाथाय दिनै बेफोरखौ मेगन सादों। बिथांमोनहा दिनै उन्दै गथ'फ्रा दिनै सोलोंथाइ लानानै कलेजावबो थाङो, भिडिअबो बानायो। रायजो राजानि खैफोद आफोदखौबो दिनै बुहुमनि बर' रायजो राजाफोरनो दिनै ट्राइबेल हारिनो दिनै एसेबाबो मेगनाव नुसारहोदों। दिनै बेनिफ्राय साबसिन जोंहा मा दं? बेखौनो आं खावलायगोन। बारा गोलाव बुङोब्ला दिनै खोथाया लावलाङो। बेखौनो आं बुंनो नागिरदों। बै समाव जेब्ला एनडिएफबि सोद्रोमाफ्रा फेरेंगाखौ बिबान होनानै बिबानखौ सालायनायाव जेब्ला बिथाङा म्यानमारनिफ्राय एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ बर'लेण्डनि हायाव बर' रायजो राजानि हायाव जेब्ला थुनहरो, अब्ला दिनै इन्डिया बर्डाराव आलाय सिलाय गावथार जादों। गावनि जायगायावबो आलाय सिलाय दिनै बिमा बिफानि अननाय, बिब' बिनानावनि अननायखौ दिनै नागारनानै बाब्राब खुब्राब फैनो गोनां जादों। बिथांमोननि थैनायावनो दिनै बर' रायजो राजानि दिनै नांगौ बायदि दिनै एकर्डआ एसेबाबो जादों। बर'फोरनि दिनै बुहुमाव थांनानै थानो थाखाय दिनै जायगा मोनदों। अरायसम बिथांमोननि थैनायनि आलारि बाथिया जोंबाय थाथों होननानै दिनै बयबो बर' बिमाया अरायसम सिबियो। जोहोलावफ्राबो दिनै बयबो हास्थायो। नाथाय फेरेंगाया दिनै जोबजासिम एकर्डसिम थानायनि उनाव जेब्ला गाव थुनहरनाय गथ'फ्रा आलाय सिलाय आर्मि पुलिसनि आखायाव थैनो गोनां जादों, बिथांमोननि न'आव दिनै थै गोनां सासे बिर जोहोलावा बै जायफोर गाव थुनहरनाय गथ'फोरखौ दिनै जायफ्रा दिनै आलाय सिलाय बर्डाराव थैबाय, अबेबा जायगाफ्राव थैलाबायनो गोनां जाबाय, बिथांमोननि न'आव मानो दिनै बिमा बिफानि मोखाङाव मानो खेबसेबो माथो हैनो हायाखै? बिथांमोननि दिनै जायफोर मुंख्लं जादों आलाय सिलाय दिनै बाब्राब खुब्राबफोर दिनै गावनि थै आरो जिउखौ बावसोमलांनो हानाय, बिथांमोननि न'आव मानो दिनै फंसेबो दिनै माथो हैनो थाखाय दिनै थांनो हायाखै? बर'नि थै गोनाङा मानो जायफोर मुंख्लं न'खराव मानो थांनो हायाखै? दिनै इउटुबारफ्रा दिनै जायफोर मुंख्लं जादों जागिरिफोर, जायफोर गावनि थै आरो जिउखौ बावसोमलांनो हादों, बिथांमोननि न'आव दिनै इउटुबारफ्रा थांनानै बिमा बिफानि दिनै गोसो गोरबोआव, बिदा फंबाय बिब' बिनानावनि दिनै गोसो गोरबोआव दिनै मा बुंनो गोसो, बिथांमोननि खुगानिफ्राय दिनै एसेबाबो खबर लाहैदों। नाथाय दिनै थै गोनां सासे फेरेंगाया मानो खबर लानो थाङाखै? बिथाङा बर'नि थै गैया, बेखौनो आं बुंगोन। बिथाङा गिनानै एनडिएफबि ट्रेनिंखौबो लायाखै। नैबेखौसो दिनै रायजो राजानि सिगां फोरमायगोन। आरो उननि समाव बर' इउटुबारफ्रा जिखुनु जाया दिनै खौसे जानांगौ, खौसे थानांगौ। सोरबा लिडारा दिनै माखासे बेरेखा बुङोब्ला दिनै फेरेंगाखौ दिनै उननि समाव सानैसो दिनै इउटुबारफ्रा सांग्रां जानो थिननायनि सायाव दिनै बर' इउटुबारफ्रा मानो बिथांखौ दिनै नारसिनाखै? जों नारसिनगोन। जों बिनि थाखायनो दिनै इउटुबारफोरजों जों दिनै खिथु खारफानो थाखाय जों दिनै गाव गावनि चेनेल खालायनानै माखासे लिडारफोरनि आखुखौ बुंनो थाखाय जों दिनै नैबे लिडार जाबानो वार्निं होनो हानाय
बे आखु नङा। जों इण्डियानि मानसि, जों इण्डियानि नेम निथिखौ जों अराय सम फल' खालायगोन। आरो जाय बिथांमोना जुदि गावनि दादागिरिखौ देखायोब्ला जोंबो फिननायखौ, जोंबो आयेननि, इण्डियानि आयेन बायदि जों कर्ट कासारियै जों आवगायगोन। गासिबो इउटुबारफ्रा केस होआबाबो साफा सानै इउटुबारफ्रा बिथांनि सायाव केस होनो गोनां बायध'था जागोन। बिथांनि सायाव बेखौनो खावलायहरनाय थाबाय। उननि समाव आरो इउटुबारफोरखौ बिदिनो आरो सांग्राङै थानो जुदि थोनोब्ला खावलायबावोबा जों दिनै सिदायै नुयो बिथाङा आर्मि पुलिसनि सहाय लानानै साफा सानै इउटुबारखौ जेलाव हरगोन आरो चान्स मोनबा इनकाउन्टार खालायगोन। बिनि थाखायनो साफा सानै इउटुबारफ्रा बिथांनि सायाव केस होनाय जागोन, कर्टआव केसखौ बिजिरहोनाय जागोन। बिथांनि सायाव उननि समाव जुदि खुगानिफ्राय बेरखांबावोबा बिथांनि सायाव इण्डियानि आयेन बायदियै जोंबो दिनै इण्डियानि सासे सोद्रोमा, इण्डियानि जों दिनै नेम निथिखौ जोङो पालन खालायो। बेनि थाखायनो जों दिनै बयहाबो मोन्थाय दं, बिथांनि सायाव जों केसखौ होनो गोनां बायध'था जागोन।